Hi, hello everyone. Welcome back to my channel. तो दिनैहाय नैबे बिजावजालिहा एसे बावखुंग्रि साइडजों मोनसे फिसा खामानि दङ तो बेखायनो एसे बेरायथावथाव आहाबो थांफानोसै आरोना तो नायलांदो लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला थाव बिदिब्ला गारि हाबा हाबानो जागौमोन ना बैसोरो जायगाया मोजांथारहाय लोगोफोर बावखुंग्रि हाजोखौ साफा नुहुरथारदों हाजो गाखोनो फैबा बेखौ खम थाबायनांगौ गारि पास गैयिफ्रा सफैनानै नै लोगोफोर बेसिनि सिनायनायनाव हाबखांनानै ओमफ्राय नै दसे हाजो सेराव फैबाय आरोना जोङो खाथियाव थांनानै देखायहैनि र' एसे नै मोसौ लाबोबाय मालाय आबौआ साना दिनै जोमै खोबथेदों ओंखायनो बारा गरम जायाखै आं ओरैनो ससे हाबनानै देखायबाय आरोना लोगोफोर आंनि बिजावजालिनो मानोना बे थांफेराखैमोन नालाय बेखायनो बावखुंग्रि सिख्ला लोगोफोर थांनो ओंखारफिनबाय नै दाना टाउनाव थांफिनसै फैफिनबायलै लोगोफोर टाउनाव सफैफिनबाय लोगोफोर ओरैबायदि गारिया जाम ना एडिआरइनि एग्जामिनेसन दंमोन ना आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसन तो बेखायनो बिराद जाममोन आरोना बयबो एग्जाम होनायनि खोथा हरैबारिनि पुलिस पइन्टनिफ्रायनो हायार सेकेन्डारि पुलिस पइन्टनिफ्रायनो जाम दासिमबो जोबनो थाङा मम' जानो फैलायबाय आब'नि दखानाव मम' जानोसै Bánh rấm với không thật
मम' जाखांनानै बिशालाव हाबफैबाय लोगोफोर माखासे बुस्थु लानांगौ दंमोन नालाय बेखायनो एक्चुअली दा बिशालाव बिराद मोजां मोजां बुस्थु सफैनानै दङ ड्रेसफ्राबो माने बेखौथ' आं बिराद फसायदों पियर कटनमोन आरोना जा मोजां मोजां सफैनानै दं आरो दा आरो अफारबो होगासिनो दङ दा मोजां मोजां सफैदों आं ड्रेसखौ बिराद फसायबाय लोगोफोर जिया बिराद मोजां आरोना पियर कटन ओंखायनो आं बिराद फसायदों जा मानसि लाइनावबो ओंखारबाय लोगोफोर बाजार खालामखांबाय न'आव थांनोसै दाना न'आव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसेयैनो खोदोमथलायावहाय अमा देसि पियर फाननाय मोननानै नुनानै लानानै फैबाय आरोना थ' बेखौनो एवफैबाय आलासिनो बेखौनो जाहोनसै आरोना दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै बाय बाय गुड नाइट